दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे गोनांथार सोलोंथाइनि सावरायनाय जों हाबाफारि लादों। बिटिआरआव थानाय उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो बेयाव तामुलपुरबो दङ। जथायै मोनबा जिल्ला, बे जिल्लानि गासै 320 लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आरो हायर सेकेन्डारि हाई स्कुलनि टिचार्सफोरखौ जों हांख्रायदों। गासै 18टा ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसनि सिङाव थानाय फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। बिथांमोननिफ्राय जोङो बिथांमोननि अबजारभेसन, बिथांमोननि मतामतखौ जोङो दिनै लादों। मेटारा जाहैबाय जे थांनाय 2025 मायथाइनि गुन'त्सबआव बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बिटिआर ओनसोलनि जि गुन'त्सबनि जि मानदान्दा पारफरमेन्सआ बे पुर जादों आरो बेखौनो फेक्ट फाइन्डिं खालामनो थाखाय जों कनसालटेटिभ मोनसे डिसकासन लादों। आरो बेयाव जों बयबो मिथिगौ जे थांनाय एक बोसोराव इन्सपेक्टर अफ स्कुल डिअ उदालगुरियाव, बाक्सायाव, क'क्राझाराव निल जानानै दङमोन। दा बे मोनसे जोंनि माने नुनाय जि बिथिं, बेयाव टाइम मथे टेक्स्ट बुक मोना। बे दिनै 2025-26 एकाडेमिक सेसना जागायबाय। टेक्स्ट बुकआ दाबो बर' मिडियामनिया फैजोबाखै। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे गोबां स्कुलाव एलपि, इउपि आरो सेकेन्डारि हायार सेकेन्डारियाव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ। 8 जन, 10 जन, साबा, साब्रै गाहाम पस्ट भेकेन्ट जानानै दङ। माखासे टेट एपइन्टमेन्ट जाबाय, माखासे जायाखै। दा आसामनि टेट एपइन्टमेन्ट बर' मिडियाम स्कुलाव, बिटिआरनि टेट एपइन्टमेन्ट, गोख्रैनो आसाम सरकार बिटिआर काउन्सिला एपइन्टमेन्टखौ होनांगौ, प्रसेसखौ खालामबाय थादों होननानै जों मिथिदों। खिन्थु एपइन्टमेन्टनि खामानिया गोख्रै जानांगौ, खारन एकाडेमिक सेसना जागायबाय। नङाबा क्लासनिफ्राय बन्सित जागोन आरो नेक्स्ट 2026 जानुवारि फेब्रुवारिनि गुन'त्सबनि रिजाल्टआ आरो गाज्रि जाबावगोन। दा बेखायनो बे मोनसे प्रब्लेम। गुबुन मोनसेया जाहैबाय जे स्टुडेन्टनि जि एटेन्डेन्स स्कुलाव बे जथेस्थ खम जायो। मेथ्स आरो साइन्स टिचारा दिनै जथेस्थ स्कुलाव दाबो गैया। फारसेथिं नोङो टिचारनि जि एटेन्डेन्सनि बाथ्रा, बेनि सायावबो माखासे कमप्लेना दङ माखासे टिचारनियाव, बयनियावबो नङा। प्रायथ' जोङो रेगुलार टिचार एटेन्डेन्स जानायखौ दिनै माने गोबां माखासे मेथडनि गेजेरजों सरकारा इनसिस्ट खालामनायनि थाखाय दिनै नुदों। बिनि गेजेरावनो जोङो बांसिन दिनै इम्परटेन्स होदों जे क्लास टाइम, एकाडेमिक पारफरमेन्स, नलेज आर्निं आरो फरायसा फरायसुलिया क्लासाव जाहाथे बांसिन मुखुब थानो हायो, फोरोंगिरिया जाहाथे मोजाङै फोरोंनो हायो, बे एकाडेमिक दिगखौ बांसिन इनसिस्ट खालामनानै जों रायज्लायदों। बिनि मोजां फिथाइखौ लानानै गोबां क्रेडिट लानायखौ नुनो मोन्दोंमोन। दा गुन'त्सबनि रिजाल्टआ गाहायाव थांदों। बे बिथिङाव सोरखारनि फारसे मा बुंनो सानो? ना मोजां रिजाल्ट जायोबा जों क्रेडिट लानांगोन। गाज्रि रिजाल्ट जायोबा रिजाल्टआ मानो गाज्रि जादों, बेयाव मुल जेंनाया बबेयाव आरो मा जाहोननि थाखाय बे रिजाल्टआ डाउनफलाव थांदों, बिनि फारसे जोङो नोजोर बोनांगोन। मोजाङावल' जोङो जुदि बाबा लायोब्ला, गाज्रिखौ जोङो जुदि फेक्ट फाइन्डिं खालामनानै बेखौ मोजां खालायाबा, बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर ड्रबेक्स। दा बेखायनो आङो खावलायगोन जे माहारियारि आफादानो जा, कमिउनिटि अर्गेनाइजेसनानो जा, आरो जि स्कुल जायगायाव एलपि, इउपि, हाई सेकेन्डारि हाई स्कुल दङ, बै एरियानि गोरों गोरा गार्जेनानो जा बा बयबो गार्जेनानो जा आरो सरकारानो जा, जोङो बेखौ रेसपन्सिबिलिटि लानानै बेखौ मोजां खालामनायनि थाखाय जों बयबो दायित्व लानांगोन। आरो बे बेलायाव डिपार्टमेन्टआ जिहेतु सरकारा बेयाव मेजर इनिसियेटिभ आरो रल लानांगौनि बिबान दङ होननानै जोङो बुंनो सानो। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 62थि बोसोरसालिया जथुम्मामोन 13, 14, 15, 16 मार्च, आरो बे जथुम्मायाव जोंहा मोनसे जोबथा हाबाफारि थालांदोंमोन। जोबथा थान्दै मेल जोंहा बेयाव जानो गोनांमोन। खेबथाम जानायनि उनाव माने जोंहा जोबथाया आद्रा जानानै थाबाय समनि थाखाय। आरो 1 दाननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जे डेलिगेट सिटिंखौ एक्सटेन्ड खालामनाय जादोंमोन बा एडजर्न खालामनाय जादोंमोन। दा बेखायनो मैया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट मिटिङाव थांखि लाबाय जे फैबाय थानाय 27 एप्रिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि लास्ट डेलिगेट सिटिं, आरो बे डेलिगेट सिटिङाव सावरायनायनि उनाव रिजलिउसन एडप्शन जागोन। आरो जि बोसोरनैनि जोंनि जि सेन्ट्रेल कमिटि एबसु, बे सेन्ट्रेलनि कमिटिखौ एबसुनि संबिजित बायदियै डिजल्भ खालामनांगौ, बेखौ डिसलिउसन खालामनाय जागोन आरो निउ कमिटि फर्मेशननि हाबाफारि जागोन। दा बेखायनो
27 तारिखनि हाबाफारियाव जोंनि जि दतमानि बड'फा फोथाराव खुंनाय बे जुथुम्मायाव जायफोर थान्दैफोरा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बे गासै थान्दैफोरखौ जिल्ला दखरा दालाय बा इउनिभार्सिटि आरो कलेज गासैखौबो जों हांख्रायनायनि गेजेरजों जोंनि जोबथा थान्दै मेलखौ जोङो खुंफुंगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव आरो बेयाव रिजलिउसन एडप्शन जागोन लोगोसेनो दानि कमिटिखौ डिजल्भ खालामनानै निउ कमिटि फर्मेशननि खामानिया बे खालि जागोन आं बेखायनो बर'नि बे पर्टेल मिडियानि गेजेरजों जोंनि दखरा जिल्ला आरो जोंनि गासै थान्दैफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो फोरमायहरबाय अफिसियेल जोंनि नटिफिकेसनाबो जिल्ला आरो आनसलिक लेभेलाव थांगोन जिहेतु नोंथांखौ दासिमाव नोंथांनि थांखिया मा बे खोथाखौ आङो सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंफिनगोन जे आंनि माखासे पार्सनेल थासारिनि थाखाय आङो माने एबसुनिफ्राय माने रिलिज बा एबसुनिफ्राय आं बिदाय बिदों आंनि स्थितिया दाबो बाहाल दङ आरो जोबथा थांखिखौ डेलिगेट हाउसआ लागोन जिहेतु 27 एप्रिलाव डेलिगेटआव गोदान कमिटि दानाय जागोन सावरायलायनानै डेलिगेट हाउसआ जोबथा सिद्धान्तखौ होगोन आंनि आपिला थागोन आरो बे खालि रिजाल्टखौ मोननो हागोन लेभेलनि स्कुलाव नुयो जे बिथांमोना रिजाल्टनि सायाव कम्पिटिसन जायो बा नोङो क्लासनिखौ मालाबाबो खथि खालामनो नागिरा आरो बेखायनो बर' मिडियामनि मेक्सिमाम स्टुडेन्टआ सरकारि स्कुलाव फरायो बिनि उनावसो भेन्सार स्कुल बिनि उनाव प्राइभेट स्कुल दा सरकारि स्कुलनि संख्याया दिनै 3000निबो बारा दङ बर' मिडियाम मिक्स मिडियाम आरो सिंगल मिडियाम दा बेखौ जोङो थिग खालामनो हायाब्ला भबिष्यत 1, 2, 3 लाख बर' फरायसा फरायसुलि भबिष्यतआ दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स स्किल डिजिटाइजेसननि दुनियाव जों जुदि कम्पिटिसनाव थांनांगौबा जोङो मालाबाबो बै लेभेलाव सहैनाय नङा दा बेखायनो टिचार्सफोरनिफ्राय आरो गोबां लेभेलनिफ्राय मोनसे कमप्लेन दङ जे सिंगल टिचार स्कुल बे सिंगल टिचारखौ सरकारा ट्रेनिङाव सरकारनि गुबुन गुबुन खामानियाव बाहायो सेन्सासाव बाहायनाय बा नोङो इलेक्शननि डिउटियाव बाहायनाय बेथ' मोनसे आलादा दिग बेयाव मेन पावारनि प्रयोजन जायो सरकारा मोनसे नीतिनि सायाव बेखौ खामानि मावदों बिनि बादैबो बिनि अनगायैबो जिफोर एक्टिभिटिफोराव बिथांमोनखौ इनभल्भ खालामनो गोनां गैयामोन गोबां एक्टिभिटि होनानै दोनदों जायनि थाखाय क्लासाव स्कुलाव बिसोर खम सम मोनो बाहेरा एक्टिभिटियाव बांसिन इनभल्भ जानो गोनां जायो आरो बेखायनो बे मोनसे गिदिर मोनसे थासारि आरो बेखायनो दिनैनि सावरायनायाव एबसु आरो फोरोंगिरि जे खामानि मावनो गोनां दङ हमवर्क जोंनि लेभेलाव मावगोन फोरोंगिरिया प्रपारलि एकाडेमिक क्लास स्टुडेन्टनि इभालुएसन एसेसमेन्टखौ मोजाङै खालामनांगौ लोगोसे गार्जेनाबो रेसपन्सिबिलिटि दङ गार्जेना गथ' गथायनि फरायनाय हमवर्क डिउटिखौ नायनांगौ दङ फरायसा फरायसुलिफोरखौ जों मटिभेट खालामनांगोन जाहाथे क्लासनिफ्राय बाहेरायाव थाया ड्रप आउट जाया आरो बेखायनो जोङो बे गासै दिगखौ नायनानै फैबाय थानाय जुलाइ दानाव एबसुनि इनिसिएटिभआव 5000 टिचारखौ लानानै इडुकेसन आरो टिचार कनक्लेभ बर' मिडियामनि थाखाय जोङो जुलाइ दानाव सामार भेकेसनाव खुंनो थाखाय जों थांखि लादों लोगोसेनो प्रत्येक 15 दिननि उन जोंनि आनसलिक जोंनि डिस्ट्रिक्टआ मोनसे इडुकेसननि मोनसे माने सेल बा टीम दानानै जोंनि स्कुलफोरखौ भिजिट खालामनानै बिनि पारफरमेन्सनि सायाव बिनि क्लासनि सायाव स्टुडेन्टनि जे एक्वेट नलेजनि सायाव माखासे एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' इम्परटेन्ट आरो एकाडेमिक रिजाल्ट आरो फरायसा फरायसुलिनि जि गियान बे बुथुमनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा बांसिन स्ट्रेस होगोन टिचार आरो गार्जेन आरो स्टुडेन्ट बिनि सायाव बांसिन खामानि मावगोन आरो एबसुआ जि लेभेलाव सापर्ट होनांगौ जोङो सापर्ट होलांगोन सरकारा जिखिनि मावनो गोनां दायित्व दङ एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव अफिसार एपइन्टमेन्ट टिचार एपइन्टमेन्ट टेक्स्ट बुक सरकारखौ जों दाबि खालामगोन आरो सरकारा टाइम मथे बे गासैबो खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो बेखिनि बाथ्रायानो गोजोन्थों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो
क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मोबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।